खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि गोख्रों बेफ्रुसार बिबुंथि बिटिसि ओनसोलाव जेरैखिजाया आयेन बेरेखा खामानि मावनायखौ जाहोआ होननानै गोख्रों हुमखि होदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। जाय गाग्लोबग्रा बिसोरथ' दायनिगिरि आरो जाय बिथांमोनखौ इनकारेज होग्रा इनस्टिगेट खालामग्रा बिथांमोना बांसिन दायनिगिरि। गतिके बिनि सायाव आयेना आयेन बायदि साजा होगोन। जोंनि सरकारनि दिनाव जोङो कुनु दुष्कार्य खामानिफोरखौ जोंनि बिटिसिआव जाहोआ। जाय बिथाङा आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा दङ बे लोब्बा थानाय सुबुंफोरखौ जों नागारा होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। सोरनिबा दादागिरि सेन्टिमेन्टखौ जों फोजोबनानैसो गारगोन। गतिके बेखौ जों निमाहा होनो। नोंथांमोना नुनो मोनदोंमोन बावैसो सान सिगाङाव बर' बाजार दालाइसा एबसुनि मावख'खौ सानैसो दुथां सुबुङा थामहिनबा जाय बिथांमोना फुजा मेलाफोराव जौ लोंग्रा आरो बेनि अनगायैबो बेदर फानग्रा दा बैफोर दुथां सुबुंफोरा आयेन बेरेखा खामानि मावनाय जे सुबुंफोरा एबसुनि मावख'खौ गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायखौ रिएक्सन होदों थामहिनबा गाग्लोबनायखौ फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथाङा बुंदों जाय बिथांमोना बे आयेन बेरेखा दुथां सुबुंफोर बे दुथां सुबुंखौ नागारा बा थामहिनबा बिटिआर सरकारा नागारा आरो आयेन बेरेखा खामानि मावनायखौ जाहोआ होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। रोखा खालामदों जे जाय बिथांमोना बे खामानियाव लोब्बा दं एबसुनि मावख'खौ जाय बुफायदों बे बुफायनाय सुबुङाथ' दायनिगिरिखा आरो जाय बिथांमोनखौ थुलुंगा होदों बे थुलुंगा होग्राफोराबो बेनिख्रुइ बांसिन दायनिगिरि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। आरो बिथाङा बुंदों जे बिटिआर सरकाराव थामहिनबा जोंनि सरकारा बे समाव आयेन बेरेखा खामानि मावनायखौ जों माब्लाबाबो सहाया आरो बिथांमोनखौ जों नागारा ओनसोलाव आयेन बेरेखा खामानिखौ जों मावहोआबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया। थारैनो मख'नांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफाद जाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादा मावख'निफ्राय बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै बिथांमोना हारिनि थाखाय गावखौ बाउसोमनानै जे एबसुनि जे मावख' बे मावख'आव थानानै गुबुन समाव हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावग्रा भलेन्टियार्स बिथांमोननि जे मावख' बुख्रुबनाया आयेननि बेरेखा थामहिनबा बे समाव रायजो राजाफोराबो बे समाव बुजिनो हायो जे बेफोरबायदि जे दुथां सुबुंफोर बे दुथां सुबुंफोरखौ बर' हारिया बा बर' ससाइटिया मा बुंगोन। थारैनो बे समाव जाय बिथांमोना बे खामानिजों लोब्बा दं बे लोब्बा थानाय सुबुंफोरा आयेननि नोजोराव बे बेरेखा आरो बे समावनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावख' बुख्रुबनाय बे मावख' बुख्रुबनायनि सायाव गोख्रों बेफ्रुसार बिबुंथि होनानै हुमखि होनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथाङा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होनि। जाय गाग्लोबग्रा बिसोरथ' दायनिगिरि आरो जाय बिथांमोनखौ इनकारेज होग्रा इनस्टिगेट खालामग्रा बिथांमोना बांसिन दायनिगिरि। गतिके बिनि सायाव आयेना आयेन बायदि साजा होगोन। जोंनि सरकारनि दिनाव जोङो कुनु दुष्कार्य खामानिफोरखौ जोंनि बिटिसिआव जाहोआ। सोरनिबा दादागिरि सेन्टिमेन्टखौ जों फोजोबनानैसो गारगोन। गतिके बेखौ जों निमाहा होनायाव गैया। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन
रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।